दिल्ली अभियाननि बागै तिनि सिनि गेटार टिप्रालेण्डनि डिमान्ड नटियै दिल्ली थाना बागै सिनि YTF ताई पार्टीनि लिडार्स रक ताई मेम्बार्स एबा सिनि टाकुक संनो बेलाय हामबाय मारिओ तिनि दिल्ली थाना बागै बरक जे बाइक रैली खालामनानै जों दिनै ঊনকোটি डिस्ट्रिक्ट YTF TWF टिप्रा बुखाखै जों दिनै बुसखां दिल्ली अभियान फायनाय 16 अक्टोबर अबनति जों दिनै प्रचार सभा दिनै बाइक रैली YTF बिसेस लाय अर नांथखा जों दिनै सारा ঊनকোটি डिस्ट्रिक्ट जों दिनै बाइक रैली खालामनाय बाइक रैलीनि बिसेस जों दिनै साख्लाय रेनाय फायनाय 16 तारिखआव जों दिल्ली अभियान दिल्ली चलो दिनै ग्रेटार टिप्रालेण्डनि डिमान्ड नटियै आपनो रुगैना जों दिनै हाजिरावो दिनै अर दिनै डेमडुम राजकान्दी फाउदिकसरा गोलकपुर समरसरा दिनै सागलडेमा गोलकपुर रमैचुं सिंगिरबिल पञ्चमनगर बे सब जायगायाव जों दिनै बाइक रैली खालामनाय अबनि बागै जों जतननो फाइ गाहाम याफारो फाइनि जों वालायावै बुलायावै जों एकदम पिसफुल्ली जों दिनै डिमान्ड जों बुसखाङो बाहायके जों दिन डिमान्डनि बागै जों मुभमेन्ट खालामनाय अबनि बागै जतन कबम याफारो सिनि सादिरनो जों कयनाय तिनि तमनि बागै बु मुभमेन्ट जों बाइक रैली खालामजाक्का बेलाय हामाय कुमार रंग जों दिनै बुसखाङो दिनै महाराज दिनै बुसखाङो चुनो रिंगु थानसानि बागै मनि बागै ताबो दिन टिप्रासा थाङै दंनायनि बागै दिनै सेफ सिकिउरिटिनि लामा खायसानो दिनै ग्रेटार टिप्रालेण्ड दिनै ग्रेटार टिप्रालेण्डनि बागै जों दिल्ली मुभमेन्ट फायनाय 16 बा 17 अक्टोबराव अबनि बागै जों दिल्लीआव थांनायनि बागै दिल्ली अभियाननि बागै जतनि थानायाव जों मेसेज होनायनि बागै दिनै YTF बिसेस करे YTF नि लुवाइ जिमुङा दिनै ঊनকোটি डिस्ट्रिक्ट जों दिनै हाजिरावो जों बाइक रैली खालामो हामबाय